हेल' लोगोफोर गोबाव सम जाबायमोन बे चेनेलाव भिडिअ लाबोनो हायैया लोगोफोर माथो खालामनो एसे उसुबिदा जानानै होबाय जायनि थाखाय आं बे चेनेलाव भिडिअखौनो दासिमबो होथ'नो हायाखैमोन नोंथांमोनखौ मिथिहोनो थाखाय अब्लाबो जोङो दिनै सुंद'यैबाबो भिडिअ लानानै फैबाय गोबां नाजाबाबो बे चेनेलाव आंना प्रब्लेमानो दासिमबो सल्भ जायाखै गेम अभार मादार इन ल' हो आयै बेफोरखौ आं मा खोनानो मोनखो मा बुंखो थुनथुलिया आरो नों औ लक्ष्मण गोखा जानो हागौ नाथाय बेनो सैथो नोंनि आइया आंखौ बुथारनो सानदोंमोन बेनो आंनि जानि दुश्मन जादोंमोन आंखौ बुथारदोंमोन आंखौ फबदोंमोन आरो आंखौ गोबां नाजाबावदोंमोन मा खालामनो आंखौ बे बुहुमनिफ्राय बिदाय होनो थाखाय आयै नों आंनि आइ नंगौना नङा जाखो आरो आंनि आइ जानानै नों एसेबां गाहायाव बेबायदि आखल दिन्थिनो हागोन आं सिमाङावबो सानाखैमोन आयै नोंखौ बेफोरबायदि खालामथारगोन होननानै बुंदो दानिया नङा हायाबा नङा बेलाय मा बे जोंखौ आंखौ एरना होनसो नागिरदों बियो नोंनि थाखाय माने नोंखौ नों बुंबानो जागोन दे हिनजाव ओइ आंलाय माला नोंखौ बेफोरबायदि खालामनो नागिरा गावहा सोरजोंबा खारलांबाय आंलाय मानो सोरजों खारनो मानि थाखाय खारनो नों आंनो बेदर जासि बेदर साखिनो होनानै आंखौ बुथारनो नाजायाखै आंखौ बुथार लाङाखै बहाबा मा खालामहैखो इसोरनि अननायावसो आं बासिना फैदो नङाबा नों बायदि दायना रायखोसो आंखौ जासिगौमोन नङा आंलाय मानो आंखौ बिदि होननो फैदोंहाय नोङो इल्जाम लागायबा जाया आंनि आबा लक्ष्मणआ आंखौसो फोथायखायो आं खर' दुङाव मोनजोब्बाय खर' गरम मोनजोब्बाय आयै नोङो मारै बिदि जाखोब्रा नोंथ' बुंदों थुनथुलिया सोरजोंबा फंबाय ना सोरबा सेंग्राजों नङा खोमा नङा नों मानो फोथायाखै बिदिबा नों आंखौ नोंनि आइखौसो फोथायदों बेबायदि नङा थुनथुलि नाथाय जाय बाथ्राखौ बुंदों माने आङो उसुबिदा मोनदों फोथायनो थाखाय औ आबा औ फोथायथारनाङा बिदि खोथाखौ आं बिदि नङा आंथ' नोंखौ बेसे अनो आरो बेलाय बिहामजो लाबोबाय नालाय बेखौबो बिहामजो फिसा हिसाबै गनायनो सानदोंमोन दाना आंखौसो इल्जाम लागायगारबायहाय गावहा खारलांफानानै आच्छा बिदिब्ला बे नानिजों खालामनाया मा जावैसो हो नोंसा नानि दैजिखौ खालामनाया मा बेफोरो अब्लाबो नों बेखौनो जुदि नोंनो मेगनजों नुबाय होमबा आंनि फिसा हिन्जावखौ मानो खालामा बेलाय मेगनजोंसो नुदों आङो दैजिनारिखौ आइया बुथारनो नागिरदोंमोन आरो मा खोनाबावखो आं थुनथुलिखौबो फोथायनो गोब्राब नाथाय बेनो सैथो लक्ष्मण नोंनि आइया मा जालाजोबखो बेफोरलाय उल्थां फाल्थांनो मारै बिदि जालाजोबखो बा आयंबा नों मानसि बुथारनायाव थामाम खालामनायाव एक्सपार्ट जाथारबाय दे हले दैजि आगै मजा हनै सासे फैबावबाय दैजियाबो आरो बेलाय बहानिफ्राय फैनायखो इसोर मा जाबावगोन आं दिनै नोंखौ इसोरा बासायनो हाया जमराजायाबो बासायनो हाया नों जोंखौसो फाथैहरनो नागिरदोंमोन नय बिखुनजो लागावना हो आयं एसे लागावना हो औ आदा बे आंखौल' नङा हौवानि बाजैखौबो बुथारनो नागिरखादोंमोन आंबोथ' जेने थेने बासिबाय बाजैयाबो जेने थेने बासिना फैबाय दानिया बुंदो आदा आयंखौ मा खालामनो बेबायदि मानसिखौ आरो नोंबो लोगो जानानै बिबाजैजों लोगो नांना फैखादों नोंसोर मा दुश्मनि बनदों नोंथ' जोंनि न'खरनि फिसाबो नंबावा बिमा बिफा मोनथिरोङिनि फिसा नों आंखौसो बेबायदि बे नोंनि आदा असेबो नंखाया मिथिबाय आंबो नोंनि असे नङा आंखौ नों हाजार जि बुं अब्लाबो आंनि फिसाया नोंनि नोंदाया आंखौसो फोथायगोन नोंखौ नङा नोंसोरखौ नङा मा होनदों नों थुनथुलि नोंनि एसे साहस नों आंखौ आखाइ दिखोनो नुदों आबा बेफोरबायदि हिन्जावखौ नों मा बुंगोन आबा नोंनि खाथियाव नोंनि नोजोरावनो आंखौ आखाइ दिखोदों हनै नों मा दख'ना गाननानै थानाय बायदि सिरि थानोसै आयै दैजिखौ बायदि खालामनायखौथ' आंनि मेगनजों नुबाय अब्ला आं नोंखौ बोरै फोथायबावनो बुंलाय गाज्रिमोन मोजांमोन आखाइया जुदि बियो आंखौ बुथारनो हायो आंखौनो आखाइ होनो हायो आं मानो हाया लक्ष्मण गिदिर जा जि जा अब्लाबो दिनै आं साजा होगोन आंनि जिउखौ आंनि मर्जि गैयालासे इसोरनि मर्जि गैयालासे नों सोर बुथारनो आंनि जिउखौ फोजोबनो नोंनि आखला बांद्रायबाय हिन्जाव आयै आदा साजा हो बे आयंखौ नोंबो मा बाजै आरो आंखौ बुथारनो नागिरदों जों जुदि थैयोमोनबा मा जागौमोन मिथिनायबो नंबावामोन जों बहा थांखो मा जाखो बेथ' आयंआ मा फालिना खिन्थादों नोंबोथ' मिथिखायामोन बोरैबा नुफ्लांनायखायसो नोंबो बिनि खोथायावनो थांगासिनोमोन बेखौ थिगसे साजा हो आयंखौ नोंबो आदा ना बाजै थुनथुलि जोंनि गाबनायनि सम दुखुनि समा गैला नानि बे आयंआ नोंनि आयंआ साजा मोनगोन अय बिखुनजोआ बियो मानसिखौनो फोजोबनो हालायग्राबा नोंनि आदाखौबोथ' फोजोबनो हागौ ना बे बिसास गैया बेबायदि दायनिया
नंथारा आबा बुजिबाय नंथारा आबा खोनादोंना खोनायाखै नोंनि आइसो आं नोंनि आइ आरो बिमानिफ्राय देरसिन जेबो गैया आबा गुबुनखौ बाथो बिसोर उनाव फैनाय नोंसो आंनि आंगो आंसो नोंनि आंगो मिथिबाय आंसो फेदेरदों फोलावदों नोंखौ मानसि बानायदों दा आरो नोंनो जुदि बिमाखौ फोथायाबा बोरै जानो बिसोरखौ बाथो आबा गलि मारो नोंबोथ' दाय मावदोंना आयै दाय मावदों नोङो जावैसो साजा बिमाखौलाय मानो साजा होनो हाया दाय मावोब्ला होनो हायो बिसिबाबो होन जिबाबो होन फिसाबाबो होन दाय मावोब्ला साजा होनो हाखायो मोन्थाय दंखायो नोंनि बेबायदि आखलखौ नुनानै आं मा नोंखौ फोथायबावनांगौ आयै जि नुनांगौ जि खोनानांगौ सैथो गोजा मोनसेबो नंखाय नङा अब्ला नोंखौ आङो मा खालामबावनो नों आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजानाव आबा मानो फोथायखो बिसोरखौ औ नंमारगौथ' थुनथुलाया थिगखौनो बुंदों नों सासे दायनिसो मानसि जाग्रा नङाबा मानो बुथारदोंमोन नोंलाय आंनि बिसि बिनानावखौ मानो बुथारदोंमोन नोङो इसोरनि अननायाव मोजां फैफिननायखायसो फैफिननाय आंखौबोथ' नों मा होननानै थगायदोंमोनलै मानसिया मा सानो आरो मा जायो दे दिनैबो आंहा गोसो गाज्रि मोनलायबाय माबा मोनसे खोनानानै जाथायानो जोबनो थांला जिउआव प्रब्लेमानो जोबनो थांला सिमां गाज्रि नुबाय थाखादोंमोन माबा जासिनो नै जामारबायसो बे जिउआव आंहा थैजासे प्रब्लेमानो जोबनो थांनाय नंला खोमा दे जेबो सुख सान्तियानो मोननाय नंला खोमा आङो मा होनबावनो जिउखौ ओरै नङा ओरै माबा मोनसेल' जाखायो आब' अखाफोर आब'लै जाम्बि जाम्थि मा सानबाय थाखो नोंलाय हा थै नोंबो आरो गथ' मालायाबा मानि टेनसन नोङा आरो मा जों बायदि जानांगौब्रा आब' टेनसन फ्रि बिन्दास माइनाबो ओरैबो उदां गोसोआबो ओरैबो उदां जेरैबो उदां सबनिबो प्रब्लेमानो एखे जायाना गोसोआ माइना जेबो मिलायजोब्बाथ' बेखे मोनसे एखे गोसो दुनियानो बेलथायगौमोन माथो जाम्बि गथ' आच्छा मिन्थिलाय लाङालै आङो बारा टेनसनबो लालाय लाङाना आङो नोंहालाय मा टेनसन लानो रोंगौ ओरै थांलाय ओरै फैलाय माबा फन रायलायलाय मेसेज गेलेलाय बिदिल'सो ओजों बेरायलाय सोरजोंबा लाइन मारिनाय बिदिसो बिदि जायाबानो लाइफआ बोरिंबा माथो होनबावनो माबा सोंफैदोंमोनलै आं बावलायलांबाय बाजैयालाय मा एकदम मोदै जाखांनाय थांमा थांसि खालालाय लानानै आदानि उन खारफालांबायलै आब' मा जादों बाजैया फाग्लि जाखांनाय थांमा थां रागायाव मानसिया मा जानो हायो मा जानो हाया नों मा मिथिनो आरो आदाया एकदमबारे ओरैबायदि खामानि मावबालाय साबजायै खामानि मावबालाय मानो रागा जोंजाया जानो गावनि बिसिजों आदाखौ नोंसोर बांद्राय गाज्रि बुजिबाय थायोलै आदाया एसेबां गाज्रि नङा बाजैयासो बांसिन गाज्रिथा नोंबो आदानि बिनानाव जानानै असे बिनानाव जानानै बिदि होनथारबाय आरो आदाखौसो आदाजों साइड लानांगौ माबा बाजैजोंल' जाम्बिलै नों खोनाबाथ' नोंबो रागा जोंगोन ना एसेबाबो जोंनि मिथिसार बाबुखौ आदाया फानहरदोंनो सोरबा गुन्दानो मा होनदों मिथिसार बाबुखौ आदाया दालाय मा खोनानानै मेगन जिलायनाय साम' लादाय बायदि जादो औ आदानि आसलि आखुआनो बिदिसो नङा मा होनखो नों आब' जोंनि मिथिसार बाबुआथ' गोमादोंसोना गोमादों आरो सोर लांदों बिफायानो गावनि फिसाखौ फाननानै जाबाय जौ लोंबाय मा खालामखो फैसाजों खारबाय बेफोरबायदि मानसिखौ दोनियानो साबसिन मा जायो जाथों आं जेबो मिथिला आंबो सैला बिदि बिदा थानायनिफ्राय थायैआनो साबसिन आदाया मिथिसार बाबुखौ फानहरदों आरो आयु फुंबिलि फुंबिलि आया लेंहरनां गावसिनाव मानसिया न'आवबो दंना गैया बेलाय फाग्लियालाय आं आरो आंनि न'थिखौसो लांफिन फैदों फुंबिलि न'आव रावबो दंना गैयाथाय सोर फैखो जोंनावलाय औ सोरमोनबा बेलाय फुंबिलिनि बिदासो खोमा माबा आदा आङो फुंबिलिनि लोगो मिलिसा औ खोनादोंमोनथ' आङो फै जिरायफै नानियाथ' नाथाय न'आवनो गैयाना बियो माबासो नासो गुरहैनो थांदोंमोन आइजों थांदोंलै गोबाव जाथारबाय दाबो सफैयाखै ना मोनसोदों नामाबा जिरायफै जेबो नङा दा नानि फैबा लोगो मोनगोन ना आयौ बेबा बेसे गोबाव जागोनबा आं थांफिनसै नामा मालाबा लांफिनसैदां मा जाखो नानि जिरायफै दसे रावबो गैयालै अब्लाबो जेबो नङा सफैखासिगोनदां नानियाबो जोंना नांथ'ला दे आदा आं थांसैदां मा होनो आंहाबो न'आव रावबो गैखायाना आफाया फैसिगोनदां ओंखाम संहैनांगौ आइया माबा खामानियाव फैदोंमोनदां गावहा दे नानिखौ लोगो हमथारनानै थांदों मानसिया दसे जिरायदो रायलायदो साहा लोंदो आंजोंनो रायलायदो आं दंना
Hello